नै जोंना कीर्ति रानिया पलिअ लोंहैनो ओंखारदों। हेल' होनलाय। सोरजों थांफानोसै जोंहा दिनै। नै मामा जों खोलाबो थांगोन। गारि नुबाथाय बेसो আমি হাতে বইলে হবো फैनोसै हनै मा फैसे फैदा फैफिनबाय जोंहा। खथ' आराम जादों मालाय। दा न'आव मोनफैफिनबाय। दा ओंखाम ओंख्रि संसै। दहाय मैगं हानानै गालांखादोंमोन। बहल ओंख्रि, बहल जिंखा लागायनाय। हारसिं लोंनो रोंबाय